कक्लाबारि ब्लक इउपिपिएलआ दिनै आसाम सोरखारा रायजो सालायनाया 1 बोसोर जानायनि ममबाति आरो बमा गावनानै बरायदों। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय सापागुरि हालामनि कक्लाबारि ब्लक इउपिपिएलआ गावसोरनि गाहाय मावख'आव ममबाति आरो बमा गावनानै बरायदों। कक्लाबारि ब्लक इउपिपिएलआ बिजेपि, इउपिपिएल आरो एजेपि मोनथाम हानजाजों आसाम रायजोखौ सालायबोनाया दिनै 1 बोसोर जानायनि ममबाति आरो बमा गावनानै बरायदों। खौरांगिरिनि सिगाङाव कक्लाबारि ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिजु बसुमतारिया गोजोननायजों अरायबो रायजोनि मदद लानानै हानजाया थांनानै थानाय एबा देरहासार जाबाय थानायखौ हास्थायहरदों। गिबियावनो इंखं रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम आङो कक्लाबारि ब्लक इउपिपिएल जानानै आंनि खुलुमनायखौ आं जासिग्रोबाय। दा दिनैहाय जोङो बोसोरारि बा 1 बोसोर जानाय जि जोंनि एलायन्स गभर्नमेन्ट बिजेपि, एजेपि आरो इउपिपिएल दोलोनि जि खुंथाय बे 1 बोसोर जाबाय। बे बोसोरारि सानखौ जोङो दिनै नैबे समाव आलारि बाथि फोजोंनानै जोङो फालिदों आरो फालिनायनि खारनानो जाहैबाय जे जोंनि जि एलायन्स गभर्नमेन्ट बे एलायन्स गभर्नमेन्टनि जिखिनि जाफुंसारनाय बियो इयुनावबो आरो दाबो जाफुंसारदों होननानै जों सानदों आरो बेनिखायनो इयुनाव जाहाथे जोंनि जि गभर्नमेन्ट बियो आरोबाव मोजाङै रायजो राजानि जिखिनि मिजिं बेखौ मोजाङै मोजां सुफुंलांनो हाथों बेखौनो जोङो केन्डेल लाइटिं खालामनायनि गेजेरजों इसोरनियाव जोङो आर'ज गाबनानै जोङो बेखौ दिनै फालिनाय जादों। जिहेतु दिनै 1 बोसोर हाबबाय, बे बोसोराव बिटिआरआ बेसेबां जौगादों बा नोंथांमोननि हालामाव बेसेबां जौगानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों? दा जोङो जोंनि जिखिनि खुंथाय 1 बोसोर हाबबाय बेनिफ्राय जोङो जेरैबायदि जों आसा खालामदोंमोन दा बेखौ जोङो थारैनो जाफुंसारदों होननानै जोङो बुंनो हायो। गासिबो खेथ्रआव जोङो हारनो हायाखैब्लाबो जोङो जिखिनि जोंनि ओनसोलाव बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय जिखिनि मावफुंसारनायखौ नुदों बेखौ बुंनो थाङोब्ला जोङो 50% बाहागोखौ जोङो जाफुंसारनो हादों होननानै जोङो साननो हायो। दिनैनि बे सानजों लोब्बा लाखिनानै फैबाय थानाय समाव नोंथांमोननि बियाबाव फिन बाइ इलेक्सन जानो थांबाय दं, बेजों सोमोन्दो लाखिनानै नोंथाङा मा बुंनो सानो? दा बाइ इलेक्सनाथ' नैबे साननैसोनि गेजेराव जों खौरां मोननाय बायदिब्ला जोंनि गेजेराव नटिफिकेसना जासिगोन आरो बाइ इलेक्सनाथ' जागोन आरो इउपिपिएल दोलोआ बेवहाय थारैनो देरहानो हागोनखौ जोङो आसा खालामदों। गोजौ लेभेलनिफ्राय जिखिनि जाय बिथांमोनहा नायबिजिरनानै जायखौ बिथांमोनहा केन्डिडेट होगोन हयथ' बेजोंनो जोंनि साफ्रोमबो दोलोनि दैदेनगिरिफ्रा थाफानानै खामानि मावनो हागोन बेखौ जोङो आसा खालामनो हायो। बे समाव बिपिएफआ गावसोरखौनो गोख्रों खालामनो थाखाय दिनै दावगाबोबाय दङ। नोंथांमोननि गुबै एजेन्डा सोरजों जागोन? जोंथ' दिनैनि समाव जोंजों चेलेन्ज खालामनो हानाय जों रावखौबो नुनो मोनाखै। मानो होनब्ला बिपिएफ दोलोआबो दिनैनि समाव जोंनि नोजोराव बिथांमोनहाबो दिनै चेलेन्ज खालामनो हानाय बिथांमोनखौ जों नुवाखै आरो बुंनो थाङोब्ला जोङो इउपिपिएलजों दिनैनि समाव चेलेन्ज खालामनो हानाय नैबे कक्लाबारि समस्थियाव जोङो पार्टिखौनो जों नागिरनो मोनाखै।